आंनि हिन्जावा मैया फुंनि 8टानिफ्रायनो गोमानानै दं। दा बहा थांदों आं जेबो मिथिया। नांगौखिनि गावनि भटार कार्ड, आइ कार्ड, बेंक कापि, थाखा फैसा बेखौबो लाना थांदों। दासिमबो खबर गैया। दा बहा दं आं जेबो मिथिया। खबर होननायखौनो दासिमबो हराखै बियो। आं खावलायहरो रादाबगिरिफोरनिसिम आंनि हिन्जावा मोजाङै मोजां सप्ता खनसेनि गेजेराव फैफिनथों। आंहा एसे सन्देह दं। फन रायलायोमोन बियो सम सम। आं सोंबा सोरजों रायलायनो होननानै सोंबा बुङो बियो मानसिफोरजों रायलायो होनना बुङो। मानो नांगौ होनना बुङो। गिबियावनो आं रादाबगिरिफोरनिसिम खुलुमनाय थाहरबाय, जासिहरनाय जाबाय। आं गसाइगाव बारजाबिलिनि आंनि मुङा सुरजित बसुमतारी। आंनि हिन्जावा मैया फुंनि 8टानिफ्रायनो गोमानानै दं। दा बहा थांदों आं जेबो मिथिया। नांगौखिनि गावनि भटार कार्ड, आइ कार्ड, बेंक कापि, थाखा फैसा बेखौबो लाना थांदों। दासिमबो खबर गैया। दा बहा दं आं जेबो मिथिया। खबर होननायखौनो दासिमबो हराखै बियो। आं खावलायहरो रादाबगिरिफोरनिसिम आंनि हिन्जावा मोजाङै मोजां सप्ता खनसेनि गेजेराव फैफिनथों। आंहा एसे सन्देह दं। फन रायलायोमोन बियो सम सम। आं सोंबा सोरजों रायलायनो होननानै सोंबा बुङो बियो मानसिफोरजों रायलायो होनना बुङो। मानो नांगौ होनना बुङो। खनले सोंबाबो बिदिल' बुङो। बिदिनो गोबाव सम सोंबाय थाबाय आङो सोरजों रायलायो नोंलाय होननानै। नै मैया फुंनि 8टानिफ्राय न'निफ्राय गोमानानै दं बियो। दा नोंहा साबेसे गथ'? आंहा 2 गथ' दङ। सासेया क्लास 1आव फरायो, सासेया फार्स्ट इयार होयो। फार्स्ट इयाराव फरायो। दा नोङो आंनो आंनि हिन्जावा मोजाङै फैफिनथों। आं आखाइ खबजबनानै बेखौ आर'ज गाबहरो। आं हिन्जावखौ रायाबो बुवाबो फैथों आंजों संसार जाफैदों। आंनो नांगौ हिन्जावखौ। जेबो जायाखै खालि आं बेखौल' सोंनाय जादों। नों सोरजों फन रायलायो मायो बेयावल' एसे दुखु मोननानै बियो आंखौ मा सानखो बेबा बेयावनो गावनो हारसिं थांदों। खबर गैया दबर गैया। न'नि मानसिबो रावबो खबर होलाङाखै। होनाय जायाखै दाबो। आंनि हिन्जावनि नामा लिलि। सोरबाफोर नुसनबायोबा नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बार बेयाव कल खालामबानो जाबाय। 7717697587। आं बिनिसिम खावलायहरनाय थाबाय। आंनि हिन्जावा मोजाङै मोजां न'आव फैफिनदों। आंजों संसार जाफैनांगौ। फैफिनदो लिलि। गावबुरा हिसाबै बिथां आदै बुद्रांजोंनो लोगोसे लानानै बा थाफानानै बे हिन्जावनि थाखाय आंबो गोख्रों थांखि लानानै दं। आरो जेरावखि मोना बे हिन्जावखौ हमनानै दोननांगौ। बेनिफ्राय नैबे कन्टाक्ट नाम्बारजों बे जिनिसखौ जोंनिसिम खावलायहरनांगौ। बिनि सायाव जोङो फंनैसो बा सोंनाय फिननाय जागोन। सोंनाय फिननायखौ जों गोख्रों राहा लानाय जागोन। बेनिफ्राय उनाव जोंनि समाजा बा रायजोआ मा डिसिसन लायो जों बेखौ रायलायनाय जागोन। फैफिननायखौ नांगौ। रायजो जाफुनाय हिन्जाव गले गले आं खावलायो थाबैनो बे हिन्जावा फैफिननांगौ। नों अबाव दङ जाखो अबाव थांदों नोङो? गोख्रै न'आव फैनानै आंनि फंबायजों संसार जाफैफिननांगौ नों। नोंहा फिसानि सायाव अननाय गैया नामा? 3 मानि फिसा दङ नोंहा। गोख्रै न'आव फैफिन नोङो। अबाव दङ नोङो? आंनि फंबायखौ आलाय सिलाय खालामसै नामा नोंलाय? फिसाफोरखौ साननाय गैया नामा नोङो? फैदो आगै लिलि न'आव फैफिनदो